गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय बाबाया आंखौ जंखाय हरबाय थादों आरो पुरा दै मोनदोंना दैयाव पुरा गेलेबाय थादों बेनो बिना खेबनै अलरेडि जाबाय दा बे थार्ड टाइम आरो दा बगदों नै गावनो रोंखायो ओमफ्राय बिराद गरम जादों लोगोफोर मोना मोना जादों होमबाबो खम जादों आरो दिनै गरमा एसे खम जादों आरो मैयानिफ्राय एसे खम जादों दिनै अखा हानो नागिरनाय बैसा खालामबाय थादों बाट हायाखै आरो दाबो अखाया गारबाय दै दाबा हामा ओमफ्राय लोगोफोर बिदि मोनाबिलिखौ एन्जय खालामबाय थादों आरो मोनाबिलियावखे दे जनानै दे बेलकुनाव जनानै रेस्ट खालामबाय थादों बाबाया जों गेलेबाय थादों ओमफ्राय नै फेनबो लाबाय थादों फेन गैयाबा थानो हाया आरो बिराद हिउमिडिटि ना बेनिखाय फेन लानानै बिदि रेस्ट खालामबाय थादों आरो साहा लोंखांबाय जोङो मोनाबिलिनि साहाखौ लोंखांबाय दिनै जादोंमोन फुङाव ना गोराननि बाथोन बेनिफ्राय आलु आरो बेनिफ्राय दै सोमनानै जादोंमोन आरो सानाव गरम जायोखाय जोङो दै सोमनानै जानो मोजां मोनो आरो सिगाङाव जायोमोन ना बेनिखाय जानो मोजां मोनो बिदिनो ओंखाम जादोंमोन आरो दिनै दै सोमनानै बेनिफ्राय उन्दुलांबाय जोङो साथामबो माय 2 घन्टासो उन्दुनानै बेनिफ्राय सिखारबाय आरो सिखारनानै साहा लोंखांनानै दा बेदर अर्डार गाबोन जानो थाखाय दिनैथ' जाया दिनै गुबुन मोनसे आइटेम बानायगोन आरो फिशनि आइटेम बानायगोन नोंथांमोनखौ खिथिगोन माबोरै बानायो बे फिशआ बे केननि फिश मोनोना टुना फिश होननानै बेखौ बानायगोन आरो बिराद इजि बानायनो आं दिनै बानायनानै खिथिगोन आरो माबोरै बानायो बेखौ दिनै टुना फिश जागोन बेनिफ्राय दाउ बेदर अर्डार होदोंमोन आरो दिनै बे सिखारनानैनो अर्डार होदोंमोन बेनिफ्राय बे मोनफैयाखै आरो बेखौनो नेबाय थादों आरो बेनिखाय बेलकुनियाव दङ जोङो बेनिफ्राय भेजिटेबल्सफोरखौबो अर्डार होदोंमोन बेबो फैनांगौ दङ दानो मोनफैयाखै आरो दा माला मोनफैयो बेखौ नेबाय थादों आरो नै दैखौ फोजोबनानै इथिं फैदों दै जोब्बाय हो दै जोब्बाय दाङाखौ दैथ्रा ना बाबा बाल्टिंखौ लांजाबाय हासुना लायाखै दै लोबाय ओरैनो आं दासो मोनजाबाय आरो फिसालाया जि उदपात खालामदों बिना मानसिया खानाय आथिं पुरा खेंख्रा खेंख्रा जालांदोंना गारलि ओमफ्रायबाबो माने मोनसे बुंनाय दङना माने बुंनाय राव मोनसे दङना माने आवगायनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्राय बुंखायो गेदेरफ्राबो ओमफ्राय जायफोरनि गथ'फ्रा बा मानसिफ्रा खानाया बारा खारनो जायो बिसोरो माने बुद्धि गोरों जायो होनोना ओंखायनो जोंना बाबायाबो एनै दा खानायफ्रा पुरा बिदि गारलि जागासिनो ना खेंख्रा खेंख्रि ओंखायनो मानसिया दुस्थु जादों आरो बेबो साननायसो ना बाबा मोजां ओंथियावनो दुस्थु आरो गाज्रि दुस्थु नङा एरैबो गथ'फ्रा दुस्थु जानांगौ ना दा पुरा दुस्थु जागासिनो आरो बे साननायसो बियो फाइनेलि जोंना बे जे लाव पानिलाव रङालाव जोगोनार बेनि कनफिउजन दंमोन ना बे फाइनेलि दिनै जोब्बाय माने जोंनि आइखौ आरो बे आइ बिखुनजोखौ हिंसानि बिमाखौ आरो आइखौ फन हरनानै भिडिअ कल खालामनानै फन हरबाथ' बुंबा मा मिथिगोन पानिलाव ना जोगोनारखौ मोननाय नङाना ओंखायनो बे आइखौ आरो ओमफ्राय भिडिअ कल खालामनानै जोंनाव सोंबाय आरो बे फांसेया मा बिदि होननानै आरो ओमफ्राय लोगोफोर फांथाम मोनदों जोंना फांथामनि फांसेया ओंखारबाय पानिलाव ओमफ्राय फांनैया ओंखारबाय रङालाव बा जोगोनार आरो बेखौनो थांदोंना बे जाबाय पानिलावनो आरो ओमफ्राय बेबो जोगोनारनि बे बिलाइया गुफुर थानाया जोगोनार ना बे जोगोनार ओमफ्राय बे फांसे फिसायाबो जोगोनारनो आरो ओमफ्राय बे जायनाव बिलाइयाव बारा गुफुर गैयाना बिलाव थांनाया आरो फांसेया लावनि आरो जायखौ होनो पानिलाव उननोबो ओंखारो एफा मोजां थांदोंना ओंखायनो गेजेरावनो हास'नानै बा हाखावनानै जानोबो बोरैबा मोनोना ओंखायनो नायनोसै मा जायो नोंथांमोना नुगोन बे भिडिअआव लोगोफोर जोङो पार्कआव मोनफैबाय ओरैनो बाबाया जोंनि बाबाया मा नायबाय थादों मिथिबाय नैबे बाबु फिसाया बे गारिजों इस नायलाय एक्सपार्ट
बे बाबुजों बे बाबु फिसाया बेजों आरो पुरा गेलेबाय थादों आरो बेजों गाखोनानै बेखौनो जोंनि बाबाया जि नायगासिनो नाबा बेबो सानदों खोमा आं माला एसे देरगोन माला ओरै गाखोनो मोनगोन सानदोंदां दे बियो नाबा दा पुरा नायगासिनो बेखौनो इनि बिराद समायना बारनानै दङ आरो इनि बिबारफ्रा हेरे नाबा Yes, nalai sama ada. Be. Deh apa? Yes. Bi, juta sendal anak ini aja sih siapa kamu meudeng kemana bina? Kang se, apa? Mama. Iya, kali bi kalau naik. Kau bisa kalau naik udah dia. Apa? Beli. Binatang dah side Yes. लोगोफोर आं फैबाय किचेनाव बानायनो थाखाय दहाय बुंनाय टुना फिसा बेनो आरो लाइट मेड टुना फ्लेक्स होननानै बुङो आरो सानफ्लावर अइलाव डिप खालामनानै दोननाय बेखौ बानायनो थाखाय आं सब रेडि खालामनानै लाबाय आरो एने पियाज आरो बिथिं बे टमाटरबो हानानै लादों आरो बिथिं गार्लिक लादों आरो बेबायसा सामब्राम गुफुर लादों बेखौ गथा-गथायैनो होगोन आरो दा बानायनोसै लोगोफोर बेखौ बानायनायनि जेबो खालामनाङा आरो जास्ट बेयाव थाव होनानै पियाज फ्राय खालामबाय फान्थाव मुखैखौ फ्राय खालामबाय लोगोसे बेनिफ्राय बेखौबो होबाय बेखौ होनानै लोगोसे फ्राय खालामनायनि उनाव दसे उनाव बेखौ खेवनानै इदि होबानो जाबाय आरो बेखौ लाखै फ्राय खालामबाय थाबानो जागोन आरो बे अट'मेटिकलि बिराद इजि प्रसेस आरो खेवबाय इदि ओंखारनो आरो बे बिसा सामब्राम गुफुर आरो सामब्राम गोजाखौ लोगोसे फ्राय खालामना लानोसै संख्रिबो होना लानोसै लोगोफोर खेबसेयावनो खोबना होनोसै र' थाब जागोन होनबा बेफोर दा हालदैबो एसे होनोसै दा लोगोफोर उनाखौ होनोसै आरो जाबाय बेखौ होनानै एसे सम बेखौ फ्राय खालामबाय थानांगोन आरो लोगोफोर जोंना अलमस्ट जाबाय बायसा मोनदों बेखौ जोंना एक्सपार्ट दङ ना कुक बेखौ नायनो थाखाय टेस्ट खालामनो होदों मोनबायना मोनाखै जोंनाव न'निफ्राय लिंनानै लाबोदों आरो ओमफ्राय दाख्लै आं संदोंमोन ना ओमफ्राय दाख्लै बिराद गोथाव मोनबाय आरो मोनजाबाय ओंखायनो आंखौ नायनो होदों आरो मोनबाय अलरेडि बे माबासो ना रेडि टु इट ना गरम खारबानो
बेखौ सेन्डविच बानायनायाव जानो हायो लोगोफोर टुना फिस सेन्डविच होनो ना आरो लोगोफोर बे ट्रेकिंआव थांबा बिराद मोजां आरो बे केन दङ ना बे केनखौ माबायाव अर खाथियाव दोननानै हांनानै जानो हायो आरो जाबाय गोथाव लोगोफोर माने ओंख्रि संना जानाङा लोगोफोर बेजों बेखौ संदो ओमफ्राय आलु बाथोन दै सोमनानै जादो जि गोथाव जायोना जानोसै साराय 9टा जाबाय उखैबाय आरो लोगोफोर जोंना लाबोबायनो नै जोंना गथ' थाबा बिदिनो जानांगौ जायो आरो बेमाहाय थांदों र' दासिम बियो गावनो रोंनाय गैया जों दालि लाबोबाय दालि टुना फिश आरो इथिं ओंखाम आरो निमु लोगोफोर बे टुनाखौ आरो अनलाइनाव मोनो आरो एमाजनावबो मोनो ना ओमफ्राय नोंथांमोना जुदि खाथि खाला बे दखानफ्राबो मोननो हागौ मालाबा एकदम हायोबा ट्राय खालामना नाय आरो गोथाव मोनखागोननो मानो होनबा जोंनि बर' मानसिफ्रा ना गोरान मोजां मोनो ना मोजां गोथाव मोनगोन आरो जायफ्रा ना गोरान मोजां मोनो बिसोरथ' एकदम 100% टेस्टि मोनखागोन आरो जाबाय ini जाबाय दालिजों दा लोगोफोर जों जाबाय थानोसै आरो दिनैनि भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै आरो बाय बाय लोगोफोर